रायजो राजाफोरनिफ्राय थाइसे थाइनै मोनगोन होननानैहाय खावलायहरबाय। मानाव गिदिर प्रमद बर' सार बिथांनिसिमबो आङो गुरैयै खावलायदों। हेल' रायजो राजा नोंथांमोन, आङो दायो दंफैयो जाहैबाय बिसरबारि नांगलबांहा बिसिडिसिनि सिङाव आदा सिकेन बसुमतारी बिथांनि फिसाजो उन्दै क्लास 7आव फरायनाय। दा बिथाङा बेमारिजों नारसिन जानानै दङ। न'खराव गैयै हिसाबैहाय एसे रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै अनसुंथाइ मोनगोन खोमा साननानैहाय नैबे भिडिअखौहाय बानायनो थाखाय आंखौ खावलायहरनायलाय दा आङो आदा सिकेननि न'आवहाय आङो दंफैयो आरो। दा नायलांबाय थादो नोंथांमोना, बेमारिजों एसे सावरायनोसै आरो न'खरनि गार्जेनजों सावरायनोसै माबायदि जाना दं, बबे बबे डक्टरनाव लांखो नैबेखौ। आरो नोंथांमोना दसे सम थानानैब्लाबो नैबे भिडिअखौ नायलां, मानोना नैबे दिनैनि भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट। नोंथांमोना जुदि आंखौ नाया जानो हागौ, मोजां मोना जानो हागौ, थेवबो इसोरनि मोखांखौ नायनानै नैबे बियादैनि थाखाय नैबे भिडिअखौ ससेब्लाबो नायनानैहाय नोंथाङा अनसुंथाइखौहाय हरनो हायाखैब्लाबो गुबुन सासेनाव फाथायनानै जाहाथे बै सासे सुबुं अनफावरि अनसुला गोसोनि मानसिनावहाय नैबे भिडिअआ सहैयो आरो बैनि दारैनो जोङो अनसुंथाइखौ थाइसे थाइनैब्लाबो मोननो हायो। दा बिनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। नानि नोंनि नामा मा? फैबि बसुमतारी। ओमफ्राय लोमजानानै थानाया बेसे गोबावसो जाखो नोङो? 2 बोसोर। 2 बोसोर जाबाय। औ। ओमफ्राय बेसेबां क्लासाव फरायखोमोन? क्लास 7आव फरायबायमोन। ओमफ्राय दा फरायफिननो गोसो दंना गैया? दङ। इसेबां गोबाव बेमारियाव गोदोना थाबाय, ओमफ्राय दा नोंथांजोआ मोजाङाव फैफिननायखौ लुबैयो दा? रायजो राजाफोरनिफ्राय थाइसे थाइनै मोनगोन होननानैहाय खावलायहरबाय आंनि बेमारिखौ नायनो थाखाय। दा रायजो राजा नोंथांमोन, बेमारिया जोबोद दुरबल, 2 बोसोर जाबायनो लोमजानानै थानाया। खुनुरुखुमसो रायज्लायनो हायो। बिथांजोआ दा उगुरि डन बस्क स्कुलावहाय क्लास 7आव फरायबाय थायोमोन। दा बिनि फरायनायाबो 2 बोसोरसो जाबाय ओरैनो गोदोनानै थाबाय। बैसोआ 15 बोसोराव हाबबायनो। दा ओमफ्राय जोङो गार्जेननिफ्राय मिथिनानै लाबावनो आरो। दायो जोङो जेनाखि बेमारिनि गार्जेन, बे गार्जेननिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि। आं बेमारिनि न'खराव सोंनानै नायग्रोनोसै। दा बाजै बेसेबांसो जाखो लोमजानाया बेमारिया? बोसोरनै जाबाय। बोसोरनै? औ। बोसोरनैयावहाय बबे हस्पिटालाव लांदों गोसोआव दं? आं हस्पिटालाव लांदों। ओमफ्राय? रलासामाव, ओमफ्राय थुक्राझाराव, ओमफ्राय ओरै काजलगावआव, ओमफ्राय गुवाहाटियाव लांबाय, ओमफ्राय गुवाहाटियाव खननै लांबाय। खननै लांबाय। फैबि बसुमतारी बिथांजोखौ बोसोरनैनिफ्रायनो दाहायगासिनो दं। दाहायगासिनो। दा बेसेबांसो खरस थांदों बायदि मोनदों गोसोआव? दा दङ, बेखौ जों गारनानै फाहामदोंमोन। ओमफ्राय माबायदि मोजाङाव फैदों? दा मोजाङाव फैनायानो गैया। जेसेबां दाहायबाय जों, मोजाङाव फैनायानो गैया। बेमारि बिसिनायाव गोग्लैसोनानै दं, जे बिथांजोनि मुङैहाय गरसे गरनै रायजो जानाव अनसुंथाइ बिनो होननानैहाय जोंखौ बेयाव लेंहरनाय जादों। दा रायजो राजानिसिम मा खावलायहरनो सानो? फंनैसो रायजो राजानिसिम खावलायहरदो। थाइसे थाइनै रायजो राजाफ्रा हरनोला आं फिसाजोखौ फाहामनो मोननाय बायदि आं आसा खालामदों। रायजो राजाफोरनिफ्राय खावलायहरदों। दा न'खर गार्जेनाबो इसेबां मोजां बुंनो रोङा नालाय, दा साखाथियाव बाजै दं, बाजैनि फिसाय आदा सिकेन बसुमतारी दं आरो आदा सिकेन बसुमतारीनि बिदा मिडियायाव इसेबां मोजां खोथा बुंनो रोङा। बेनिखायनो जोङो दा बिमायंनियावहाय सोंना लानोसै आरो। आंनि फंबाया माबायदि बुंनो रोंगौ रोङा बेखौ मिथिखाबाय रायजोफ्रा। दा बेनिखायनो आङो फंबायनि जानानै, आंनि बियायं फैबि बसुमतारीनि जानानै आङो फंनैसो रायजोफोरनो आङो खोन्थाथिनो सानबाय आरो खोन्थाथिनायजों लोगोसे खावलायनो सानबाय। मानोना बे फैबि बसुमतारीखौ सिकित्सा खालामनो थाखाय गोबां रां रुफा बे न'खरनिफ्राय गारनानै सिकित्सा खालामदोंब्लाबो दिनैसिमहालागै बे कुनु इमप्रुभ जायाखै। आरो बिसिनि जानानैनो, बियायंनि जानानै, फंबायनि जानानै आङो रायजो राजाफोरखौ आङो खावलायबाय। आरो बे फैबि बसुमतारीखौ सिकित्सा मोननो थाखाय गोबां हस्पिटालाव लांनाय जादों। बे गिबियावनो जोङो थुक्राझार हस्पिटालाव लांनाय जादों, बेयाव जायाखिसै। आरो बेजों लोगोसे काजलगाव सिभिल हस्पिटालाव जोङो लांदोंमोन, बेयावबो जायाखिसै। आरो लोगोसे
लवार आसाम हस्पिटालाव लांदोंमोन बावबो जायाखिसै आरो बेजों लोगोसे आरो गुवाहाटी JMC हस्पिटालाव जोङो लांदोंमोन बावबो जायाखिसै आरो बिनिफ्राय आरो लाबोफिननानै जोङो लवार आसाम हस्पिटालाव नै बावैसो जोङो एडमिट खालामदोंमोन बावबो जायाखिसै आरोबाव गुवाहाटी नेम केयार हस्पिटालाव जोङो बाव लांनानै एडमिट खालामहैदोंमोन नाथाय बावबो जायाखिसै दा गोबां हस्पिटालाव लाङैनो गोबां थाखा फैसा खरसा खालामबाय नाथाय बेमारिया दिनैसिमबो सुस्थ' जायाखै आरो बे न'खरा दा बेमारिखौ सोखानो थाखाय बा दाहायनो थाखाय निरुपाय जाबाय गासै जा दङमोन गासैखौबो फामरुं खालामनानै बेनि देहानि सायावनो गारजोबनाय जाबाय आरोखि दा जेबो उफाय गैला बेनिखायनो बे न'खरनि जानानै आरो बेमारि फैबि बसुमतारिजों जानानै आङो बिमायं जानायखाय आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोजों खावलायदों जाहाथे थाइसे थाइनै जाहाथे अनसुंथाइ हरो आरो बेजों लोगोसे जोंनि दानि बिटिआर सरकार CM मानाव गेदेर प्रमद बर' सार बिथांनिसिमबो आङो गुरैयै खावलायदों जाहाथे बिथांखौ दाहायनो थाखाय एबा सिकित्सा खालामनो थाखाय गरसे गरनै जाहाथे दान हरो बेनि थाखाय आङो गुरैयै खावलायनाय थाबाय आसा खालामदों आरो जों बयबो मदद मोनगोन होननानै बेनोसै रायजो राजा नोंथांमोन भिडिअआ जोबनायनि लामायाव फैबाय ओमफ्राय दा बेमारियाबो जों एसे गोलाव लानो सानदोंमोन ओरैबायदि सिरियासआव दङ बेमारिया आं नोंथांमोननो फंनैसो आं इउटुबार हिसाबैहाय बुंलांनो सानदों दा नोंथांमोना जेनाखि आंनि भिडिअखौ नायनो सुखुवाब्लाबो नोंथांमोना नैबे बियादै फैबि बसुमतारी सिगांनिफ्रायनो 2 बोसोर दाहायैहाय दा न'खरनि गासैबो लाइ लथर सम्पति जोबलांबाय बेनिखायनो दा आं एसे मोजाङै बुंफामना होलांनो सानदों नोंथांमोना आंनि मोखांखौ नायाब्लाबो बेमारिनि मोखांखौ नायनानैहाय थाइसे थाइनैब्लाबो नोंथांमोना अनसुंथाइ हरबानो जाबाय आरो जायफ्रा हरनो हाया बै बिथांमोनाबो नैबे भिडिअखौ शेयार खालामनानैहाय मिथिहोब्लानो जाबाय जाहाथे बै सुबुं अनफावरि सासे सुबुंनाव सौहैनानै बैयो 10 थाखा 20 थाखासो हरनो हायो जोबनायाव आङो बेखौनो खावलायो गोजोनथोंसै बयनिसिमबो